लोगोफोर गासैखौबो बरायफिनबाय जों दिनै सावरायगोन मिउचुअल फान्डआव फैसा दोननानै माबायदि लाख लाख आरो क्रर थाखा आरजिनो हायो। नंगौ, लाख लाख आरो क्रर थाखा गोबाङानो सानगोन आंखो आरो गोबाङानो मिनिदोंबो जानो हागौ। लाख लाख क्रर थाखा खामायनायनि बाथ्रा बुंदों, नोंनियाव दंना गैया होननानै। खिन्थु आंनियाव गैथ'आ दा। खिन्थु नोंथांनियाव गोहो दोङो लाख लाख क्रर थाखा आरजिनायनि स्टक मार्केटाव एबा मिउचुअल फान्डआव फैसा दोनथुमनानै नोंथाङा एसे लं टार्म इनभेस्टमेन्ट माने दोनथुमनानै नोंथाङा लाख लाख आरो क्रर थाखा आरजिनाया मिउचुअल फान्डआव नों आं साधारन मानसिनि थाखायनो इजि आरो सिम्पल बाथ्रा। किन्तु जोङो खोनायोबा लाख लाख आरो क्रर थाखा आरजिनायनि बाथ्रा बुङोब्ला गिदिर गिदिर बिजनेसमेन बिजनेस टाइकुनफोरनिसो हाबा साननानै लायो। किन्तु दिनै आं बुंदों नोंथाङाबो किन्तु सासे साधारन मानसिब्लाबो जों गासिबो साफा साफा साधारन मानसियाबो क्रर थाखा लाख लाख थाखा आरजिनायनि मोनसे प्लेटफर्म मिउचुअल फान्ड एबा स्टक मार्केटआ। स्टक मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनानै ट्रेडिं खालामनानै गोबां फैसा आरजिनो हायो। नाथाय बेनिनो आङो मोनसेल' प्लेटफर्म मोनसेल' राहानि सोमोन्दै बुंगोन, बे जाबाय मिउचुअल फान्ड। मिउचुअल फान्डआव फैसा दोननानै माबायदि क्रर थाखा आरजिनो हायो। आरो नैबे भिडिअआ गोसोआव लाखिखा, बे भिडिअआ गथ' फिसाफोरनि थाखायबो बियो, फरायफुबाय थानाय गथ'फोरनि थाखायबो बियो, बिमा बिफाफोरनि थाखायबो बे भिडिअआ, आरो हाजिरा मावग्रा मानसिफोरनि थाखायबो बे भिडिअआ इम्पर्टेन्ट, आरो गिदिर फिसा प्राइभेट गभर्नमेन्ट साख्रि मावग्रा मानसिफोरनि थाखायथ' बियो बिराद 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 इम्पर्टेन्ट। दाना जाहैबाय मा, हाजिरा मावग्रा मानसिफ्राबो मिउचुअल फान्डआव बा सरासनस्रा हाजिरा मावग्रा मानसिफ्राबो मिउचुअल फान्डआव लं टार्मनि थाखाय फैसा दोनथुमनानै लाख लाख थाखा क्रर क्रर थाखा माबायदि आरजिनो हायो बेनि सोमोन्दै दिनै बुंनो नागिरदों। आरोबाव मोनसे बाथ्रा बेयाव दाजाबदेरनो नागिरदों, बे जाबाय मा, साख्रि मावग्रा मानसिफोराथ' लाख लाख क्रर थाखा आरजिनाया मिउचुअल फान्डनिफ्राय बिथांमोननि थाखाय आरोबाव इजिसिन। किन्तु मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसो होदोंना, जोंनि ओनसोलफ्राव गोबां मानसिफोरानो साख्रि मावनाय दङ, नाथाय सोर साबैसे साख्रि मावग्राया अफिसारानो जाथों बा जिखिजाया गिदिर साख्रियानो मावथों, सोर सासे गिदिर साख्रि मावग्रानियाव क्रर क्रर थाखा दं, लाख लाख थाखा दं? आं खोनायाखैनोखा। सासे सानै थानो हागौ बा 3% थानो हागौ, किन्तु गोबां साख्रि मावग्रा मानसिफोर, गिदिर गिदिर साख्रि मावग्रा मानसिफोर जोंनि ओनसोलाव गोबां साख्रि मावग्रा मानसिफोरनियावनो क्रर क्रर थाखा बा गोबां लाख लाख थाखा गैया। मानो? बिथांमोना फैसा बानायनो रोङाखै। दाना आं बेनिनो मोनसे भिडिअ बानायदों, नैबेखौ नोंथाङा आंनि भिडिअखौ नाय। इडुकेसनेल कन्टेन्टखौथ' नायखाया रावबो, ओंखायनो नैबे जाबाय इडुकेसनेल कन्टेन्ट नङा, बेयो मोनसे फाइनेन्सियेल इडुकेसननि सायाव कन्टेन्ट, किन्तु एसे फैसाजों थाखाजों रिलेटेड थानाय भिडिअ बियो। दाना नाय, मिउचुअल फान्डआव फैसा दोनथुमनोब्ला नोंथाङा मिउचुअल फान्डनि सोमोन्दै एसे मिथिथारनांगोन। बे जाबाय मा, मिउचुअल फान्डआव फैसा दोननाय माने शेयार मार्केटावनो फैसा दोननाय जायो। नाथाय बेयाव मोनथाम रोखोमनि फान्ड थायो। मोनसेया जाबाय स्मल केप फान्ड, मोनसेया जाबाय मिड केप फान्ड, आरो मोनसेया जाबाय लार्ज केप फान्ड। अके, दाना लार्ज केप फान्डफोराव जाबाय खम रिस्क, किन्तु सुदखौ माने पार्सेन्टखौ एसे खम होयो आरोखि। ओमफ्राय मिड केप फान्डफोराव, मिउचुअल फान्डफोराव रिस्कआ गेजेर थाखोनि, बांद्राय रिस्कबो नङा आरो बांद्राय माने ल' रिस्कबो नङा, हाइ रिस्कबो नङा, एसे मडारेट आरोखि। ओमफ्राय बेयाव पार्सेन्टखौ बेबायदिनो मोनो, माने लार्ज केप मिउचुअल फान्डनिख्रुइ एसे बांद्राय मोनो आरोखि, रिस्कआ एसे मडारेट जाहैबाय नालाय। ओमफ्राय स्मल केप मिउचुअल फान्डआव जे नोंथाङा फैसा दोनोबा रिस्कआ हाइ, किन्तु बिनि रिटार्न नोंथाङा मोननाय इन्टारेस्टआबो बहुत
मोनो आरोखि बहुत गोबां मोनो आरोखि अयथासार प्रफिट मोनगोन आरोखि नोंथाङा खिन्थु रिस्कआबो बांद्राय आरोखि हाई रिस्क लानानै नोंथाङा जुदि स्मल केप मिउचुअल फान्डआव दोननो हायोबा नोंथाङा माने गोबां फैसा आरजिनो हागोन साख्रि मावग्राफ्राथ' क्रर थाखा आरजिनो हागोन आरोखि आरो हाजिरा मावग्रा मुजिरा मावग्रा फिसा फिनला साख्रि मावग्राफोराबो बहुत फैसा आरजिनो हायो दानिया नायदो नेक्स्ट बाथ्राया जाहैबाय मा नोंथाङा बेसेबां सम बेयाव दोननानै फैसा आर्निं खालामनो हायो नाथाय नोंथाङा जुदि सानदोंब्ला मिउचुअल फान्डआव फैसा दोननो नोंथाङा खिन्थु एसे सम होनांगोन मार्केटाव माने मिनिमामबाबो नोंथाङा 10 इयार्स दोनथारनांगोन 10 इयार्सआव खिन्थु बांसिन प्रफिट मोनबाङासोखा नोंथाङा LIC आव फैसा दोनोब्ला 15 इयार्स 20 इयार्स दोनो गोबां मानसिफ्रा जोंनि साख्रि मावग्राफ्रा बेनिखायनो मिउचुअल फान्डआव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै जुदि आर्निं खालामनो सानदोंब्ला लाख जुदि कौटि थाखा नोंथाङा आरजिनो सानदोंब्ला नोंथाङा एसे सम होनांगोन माने खमब्लाबो नोंथाङा 10 इयार्सआवथ' नोंथाङा गोबां प्रफिट मोना खिन्थु 15 निफ्राय 20 इयार्स नोंथाङा जुदि इनभेस्टमेन्ट खालामनो हायोब्ला पार मान्थ जेसेबां जाया मानो पार मान्थ 500 100 1000 2000 5000 10000 जिमान हायो नोंथांनि केपासिटिनि सायाव सोनारनानै नोंथाङा जुदि 15-20 बोसोरनि गेजेराव दोनथुमबाय थानो हायोब्ला पार मान्थ नोंथाङा बहुत लाख थाखा मोनगोन आं बेनि हिसाबखौ देखायगोन दसे थानानै आरो साख्रि मावग्रा मानसिफोराथ' क्रर थाखा आरजिनाया एकदम इजि खिन्थु जोंनिफ्रा सानगोन आरोखि बा 10 इयार्स 15 इयार्स 20 इयार्स एसेबां फैसा दोनथुमबाय थानालाय सोर जागोन बे फैसाखौलाय थैनोनो जागोन माथो ओरै सानो आरोखि खिन्थु बे बाथ्राखौनो जुदि नोंथाङा 15 बोसोर सिगां साननायमोनबा दिनैथ' नोंथाङा एसे एजेड जाबाय जुदि एजेड मानसिया नायदोंब्ला आरो जायफ्रा गथ' फिसा नायदों फरायबाय थानाय बिथांमोननि थाखाय पारफेक्ट टाइम आरो जायफोरा एसे साख्रि मावनाय गथ' गथाय दङ बिथांमोनाथ' सिगांनो दोननायमोनबा बे बाथ्राखौ साननायमोनबा सोरबा बुंनायमोनबा दिनै नोंथाङा लाख थाखानि बिगोमा जाबायानोमोन आरो नोंथाङा दिनैबो सम दोङो नोंथाङा जुदि साख्रि मावनायब्ला नोंथाङा जुदि गिदिर साख्रि मावोबा बा जायखिजाया फिसा साख्रि मावोबा एसे मेनेज खालामलांनानै पार मान्थ नोंथाङा जुदि 5000 10000 थाखा दोनलांनो हायोबा नोंथांनो बारा सम नाङा फैबाय थानाय 10 निफ्राय 15 बोसोरनि गेजेराव नोंथाङा लाख आं सानना देखायगोन लाख थाखा नोंथाङा फैबाय थानाय 10 बोसोर 15 बोसोराव मोनगोन आरोखि अब्ला नोंथांनि गथ'आ फरायनो थांनो हागोन गिदिर मोजां साबसिननिफ्राय साबसिन एजुकेशनेल इनस्टिट्यूशनाव नोंथांनि गथ'आ फरायनो हागोन कुनु प्रब्लेम जानाय नङा थ' दिनैबो नोंथाङा सम दोङो आरो जायफ्रा फरायबाय थानाय गथ'फोर बिथांमोननि थाखायथ' पारफेक्ट टाइम इनभेस्टमेन्ट खालामनायनि मिउचुअल फान्डआवनो जा स्टक मार्केटआवनो जा आं मोनसे हिसाबनि नोंथाङा नै मबाइल स्क्रिनाव नाय जुदि नोंथाङा दिनैनिफ्राय पार मान्थ मबाइलाव नाय पार मान्थ जुदि नोंथाङा 2000 नै आङो मबाइलावनि 2000 दोनोब्ला जुदि नोंथाङा 10 बोसोरखौनो हमबाय खमसिनखौनो हमबाय 10 बोसोर दोनोब्ला 13% केलकुलेट खालामना नायनि आङो 10 बोसोराव नोंथांनि दोनथुमनाया जाहैगोन एक सेकेन्ड केलकुलेट खालामना होनि आङो एक सेकेन्ड 2000 10 years नै जुदि नोंथाङा नैबेयाव नाय दिनैनिफ्राय मिउचुअल फान्डआव दिनै मार्केट बन्द जेनेबा गाबोननिफ्राय जुदि नोंथाङा पार मान्थ 2000 थाखा 2000 खौ हमथ'बाय जोङो जायखिजाया एमाउन्ट लागोन नङा होमबा 2000 थाखा दोनोब्ला 10 बोसोर दोनोब्ला 13% के नोंथाङा 10 बोसोराव 2,40,000 दोनथुमनाय जागोन आरो 2,40,000 दोनथुमनायनि मुङाव नोंथाङा 10 बोसोराव मोनगोन मटामटी 4,90,000 माने 5 लाखनि खाथियाव नोंथाङा 2,40,000 दोनथुमनाय जागोन 2000 के गाबोननिफ्राय दोनोब्ला आरो नोंथाङा 10 बोसोराव 5 लाख मोनगोन नोंथाङा 5 लाख 10 बोसोरसो हमदों आङो 10 बोसोर एकदम मिनिमाम 10 बोसोरखौ नांखागोन दाना जोङो एसे बारायनानै 15 बोसोर दोनोब्ला नोंथाङा बेसेबां मोनगोन आं 15 बोसोर खालामनानैसै नै 15 बोसोर माने 15 आङो केलकुलेट खालामबाय नै 15 बोसोर दोनोब्ला
दिनैनिफ्राय माने दिनै मार्केट बन्द माने दा बायदिनिफ्राय दिनैनिफ्रायखौनो हमबाय आरो जेनेबा ओरैनो दिनै हमबाय आरो दिनै नंथारा दिनै मार्केट बन्द नालाय दिनैनिफ्राय नोंथाङा जुदि 2000 के 15 बोसोर माने 15 बोसोर दोनोब्ला नोंथांनि दोनथुमनाया जाहैगोन 3,60,000 आरो बे 3,60,000 नि एगेन्स्टआव नोंथाङा 15 बोसोराव मोनहैगोन 11 लाख 2000 नि हिसाब होबाय थादों आङो 2000 खौथ' जों साफ्रोमबो मानसिया दोननो हायो माहायाव फिसा फिनला साख्रि मावनाय हाजिरा मावनाय मानसिफ्राबो दोननो हायो अब्ला नोंथांनि गथ'आ नोंथांनि न'खरा 10 बोसोर 15 बोसोरनि उनाव नोंथांखौ हमथानो हानाय नंला आरोखि ओके हमनानै लाबाय 15 बोसोर नङा 15 बोसोरथ' मिनिमाम 20 बोसोरखौथ' मिनिमाम दोनथारनो नांगौ बिराद बुरजा रिटार्न मोननोबा आरोखि हमना ला 20 बोसोर दोनबाय 15 बोसोरनि जायगायाव जों 20 बोसोर दोनबाय थारमाने मा दिनैनिफ्राय नोंथाङा मिउचुवेल फान्डआव जे 2000 दोननानै 20 बोसोर दोनथुमोब्ला नोंथांनि दोनथुमनाया जागोन 4,80,000 आरो बे नोंथांनि 4,80,000 नि एगेन्स्टआव नोंथाङा मोनगोन 22,90,000 माने 23 lakhs 2000 के दोनोब्ला दिनैनिफ्राय मिउचुवेल फान्डआव 20 बोसोर नोंथांनि दोनथुमनाया जागोन 4,80,000 आरो बे 4,80,000 नि एगेन्स्टआव नोंथाङा 20 बोसोरनि उनाव 23 लाख मोनगासिनो दोङो 23 लाखजों नोंथाङा मा खालामनाया आं हिसाब होदों सासे साधारन मानसिनि हिसाब होगासिनो आङो साख्रि मावनाय मानसिनि हिसाबखौ आं एसे उनाव होबाय थादों आरो नोंथाङा जुदि 20 बोसोर नङा दे आं 21 बोसोर माने 20 बोसोर नङा दे आं 21 बोसोर दोननि 1 बोसोर बारायना होनो जेनेबा दाना 1 बोसोर बारायबानो बेसेबां बारायगोन नायदो 1 बोसोर बारायना होबाय आरो नै 20 बोसोराव थांनाय बेसे जादोंमोन 23 लाख 23 लाख जादोंमोन दा आङो 21 बोसोर दोन देग्लाय दिहुनलिया फैनाय बोसोराव आङो माने दिहुननोसै होननानै नोंहा 1 बोसोर बारायबावना होबाय आरो अब्ला नोंथाङा बेसे मोनगोन नायदो नोंथांनि दोनथुमनाया जागोन 5 lakhs आरो नोंथाङा 21 बोसोरनि उनाव मोनगोन 26 lakhs अनबिलिभेबल फोथायनो गोब्राब मोनदों नङा होमबा फोथायनो गोब्राब मोनदोंब्लाबो बियो 100% थार बाथ्रा ओके नङा दे जेनेबा आङो 21 बोसोर दोनदोंमोन नालाय हे देग्लाय दिहुनलिया 25 बोसोर खालामखाना दिहुनखानोसै दे ओरै सानबाय आरो नोङो 25 बोसोर अब्ला आं 25 बोसोर खालामना होनोसै नै 25 बोसोराव नोंथाङा 2000 के दोननानै बेसां लाख थाखा मोनगोन नै नायदो नै नोंथांनि दोनथुमनाया जाहैगोन 6 लाख दिनैनिफ्राय 2000 के दोनोब्ला 25 बोसोरनि उनाव आरो नोंथाङा बे 6 लाखनि एगेन्स्टआव मोनगोन 45 lakhs 45 लाख 45 लाख 25 बोसोर दोनोब्ला नोंथाङा दिनैनिफ्राय 2000 के 25 लाख फैसा मोनगोन साख्रि मावनाय मानसिनि बाथ्रा बुङाखै साधारन मानसिया फिसा फिनला प्राइभेट साख्रि मावनाय बा हाजिरा मुजिरा मावनाय मानसिया माहायाव 2000 के दोनोब्लाबो नोंथाङा 25 years दोनोब्ला 45 lakhs मोनबाय थादों दाना फैदो साख्रि मावग्रा मानसिनिखौ साख्रि मावग्रा मानसियाथ' फैसा दोनथुमा माहायाव 60,000 गिदिर गिदिर साख्रि मावग्राफ्रा 1,50,000 2 लाख मोनो किन्तु सोर साबैसे साख्रि मावग्राया क्रर फैसा गैया किन्तु नोंथाङा नैबे स्टक मार्केटनि मिउचुवेल फान्डनि इनभेस्टमेन्टनि गेजेरजों नोंथाङा अफिसारब्ला नोंथाङा जुदि 1 लाख 1.5 लाख थाखा जुदि पार मान्थ सेलारि मोनोब्ला नोंथाङा क्ररपति जानो थाखाय बारा बोसोर नाङा आरो क्ररपति जाना नोंथाङा नोंथांनि गथ' गथायफोरखौ फरेनाव आमेरिकायाव इउरपआव फरायहैनो हागोन नोंथाङा इजि नोंथांनि थाखाय नायदो हिसाबनि आङो ओके स्क्रिनाव नाय नोंथाङा जुदि साख्रि मावग्राब्ला जुदि नोंथाङा 50,000 नि एबभ सालारि मोनोबा पार मान्थ नोंथाङा बाय हुक और बाय क्रप पार मान्थ जोंथ' जायो लोङो गारि सालायो फैसा खरस खालामो किन्तु जोङो 5,000 खौ नोंथाङा दोनथुम मेन्डेटारि सानखि आङो 5,000 10,000 आं दोनथुमगोन नोंथाङा जुदि 50,000 जुदि दरमा मोनोबा नोंथाङा 5,000 नोंथाङा इनभेस्टमेन्टनि मुङाव दोनखा फिक्स बेनि उनाव जा लोन मारि माबि खाम आरो नोंथाङा एबभ 50,000 सेलारि मोनोब्ला 1 लाख 1.5 लाख मोनोबा नोंथाङा 10,000 नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामथार अब्ला नोंथांखौ बे इनभेस्टमेन्टआ बेसां कोटि थाखानि मालिक बानायगोन स्क्रिनाव नाय नोंथाङा जुदि 50,000 नि एबभ
सेलारि मोनोब्ला नोंथाङा 10,000 दोनथुमनाय ओके 50,000 सेलारि मोनग्रा मानसिनि थाखाय होनि 50,000 नोंथाङा सेलारि मोनोब्ला नोंथाङा बाय 5,000 नोंथाङा पार मान्थ मेनेज इनभेस्ट खालामनो थाखाय मेनेज खालाम आं हिसाब खालामना खिथिनि 5,000 स्क्रिनाव नाय 5,000 नोंथाङा जुदि 5,000 यै 10 इयार्सनि नागिरगोन 10 इयार्स दोनथुमोब्ला नोंथाङा 10 इयार्सआव 5,000 यै दोनथुमनानै नोंथाङा बेसेबां लाख मोननो हागोन नोंथाङा 10 इयार्सआव नोंथांनि दोनथुमनाय राङा जागोन 6 lakhs आरो नोंथाङा बे 6 lakhsनि एगेन्स्टआव नोंथाङा 12 लाख नोंथाङा 10 इयार्सआव 12 लाख 10 इयार्सआथ' मिनिमाम आं बुंदों 10 इयार्सखौ मिनिमाम 10 इयार्सनि गोजौ दोनथारनांगौ आरोखि बुरजा फैसा मोननोबा अके दाना जों नायनोसै 15 इयार्सखौ नायनो जोङो एलआइसिखौथ' जों 15 इयार्स 18 इयार्स 16 इयार्सखौ दोनखायो नोंथाङा जुदि 15 इयार्स इनभेस्टमेन्ट खालामोब्ला दिनैनिफ्राय 5,000 यै पार मान्थ दोनथुमनानै शिफ्ट खालामनानै सिस्टेमेटिक इनभेस्टमेन्ट प्लेनाव दोनथुमोब्ला नोंथाङा बेसेबां लाखनि बिगोमा जागोन नायदो नोंथांनि दोनथुमनाया जाहैगोन 9 लाख दिनैनिफ्राय दोनथुमोबा 5,000 दिनैनिफ्राय 5,000 दोनथुमोब्ला 15 बोसोरनि उनाव नोंथांनि दोनथुमनाया जाहैगोन 9 लाख आरो बे 9 लाखनि एगेन्स्टआव नोंथाङा मोनगोन 27 माने 27 लाखनि खाथियाव 27 लाख 28 lakhs 15 बोसोराव आरो नोंथाङा जुदि 20 इयार्स दोनोब्ला 5,000 के पार मान्थ नोंथाङा साख्रि मावो नालाय 50,000 दरमा मोनो अब्ला नोंथाङा जुदि 20 इयार्स दोनथुमोब्ला नोंथांनि टोटेल एमाउन्ट दोनथुमनाया जाहैगोन 12 लाख आरो बे 12 लाखनि एगेन्स्टआव नोंथाङा मोनगोन 27 लाख माने मोर देन आधा कौटि मोर देन आधा कौटि मोनगोन नोंथाङा नायदो आरो नोंथाङा जुदि 20 बोसोर नङा आङो 21 बोसोर 21 बोसोर दोननि दे बा 25 बोसोर दोननि दे ग्रोब 25 खालामनानै आङो माने दिहुनखानोसै मेचुरिटि खालामखानोसै 25 बोसोर दोनोब्ला दिनैनिफ्राय 5,000 राङै नोंथाङा दोनथुमनाय जाहैगोन 15 लाख आरो बे 15 लाखनि एगेन्स्टआव नोंथाङा मोनहैगोन 1 crore मोर देन 1 crore 1 कौटि मोनगोन नोंथाङा जुदि दिनैनिफ्राय 5,000यै 25 बोसोर दोनोब्ला नोंथाङा 20 बोसोराव 1 crore मोनगोन 1 crore जों नोंथाङा नोंथांनि गथ'खौ फरायहोनो बिल्डिं गिदिर गिदिर लुनानै आरामसे नोंथाङा जीवन मोनसेखौ जीवन मोननै नोंथाङा आरो बेखौनो नों दोनथुमलांबाय थानो हायो आरोखि मा खालामनो हाया 1 crore नोंथाङाथ' साख्रि मावखायो खरस खालामनो थाखाय फैसा दोनखायो बे 1 crore नोंथांनि थाखाय एकदम ओरैनो मोननाय जाहैखाबाय आरोखि 1 crore आरो नोंथाङा 10,000 के दोनोबा आं सिम्पल गुसुं खालामनोसै भिडिअखौ नोंथाङा मोर देन 50,000 सेलारि मोनो पार मान्थ अब्ला नोंथाङा 10,000 इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय मेनेज खालाम नोंथाङा क्ररपति जानो थाखाय खै बोसोर नांगोन आं हिसाब होदों नै नोंथाङा जुदि 10,000 दोनथुमनो हायोब्ला आरो हानांगोन नोंथाङाथ' मोर देन 50,000 सेलारि मोनो ना 1 लाख सेलारि मोनो 1.5 लाख सेलारि मोनो ना दोनथुमनांगोन नोंथाङा क्रर थाखा आरजिनो हागोन नायदो नोंथांनो क्रर थाखा आरजिनो थाखाय खै बोसोर नांगोन नोंथाङा मोर देन 50,000 सेलारि मोनो 1 लाख सेलारि मोनो बा खाथि खाला बिदिनो मोनो नोंथाङा 10,000 इनभेस्टमेन्टनि थाखाय मेनेज खालामथार 10,000 दोनब्ला नोंथाङा कौटि थाखा आरजिनो बेसेबां नांगोन नायदो नोंथाङा जुदि दिनैनिफ्राय 10,000 यै 15 इयार्स दोनोब्ला बेसेबां कौटि थाखा मोनो ना लाख थाखा मोनो नायनि हिसाब खालामबाय नै नायदो नोंथांनि दोनथुमनाया जाहैगोन 18 lakhs आरो बे 18 lakhsनि एगेन्स्टआव नोंथाङा 15 बोसोरनि उनाव मोनगोन 55 लाख माने आधा कौटि 55 lakhs आरो जुदि नोंथाङा 20 इयार्सनि थाखाय दोनथुमोब्ला दिनैनिफ्राय 10,000 यै नोंथाङा मोनगोन 10 माने 20 इयार्सनि उनाव नोंथांनि दोनथुमनाया जाहैगोन 24 लाख माने 24 lakhs आरो नोंथांनि टोटेल इनकामा जाहैगोन मोर देन 1 crore 1.1 कौटि आरो नोंथाङा जुदि 25 बोसोरनि थाखाय दोनोबा दिनैनिफ्राय 10,000 यै नोंथाङा बेसेबां कौटि मोनहैगोन नायदो नोंथाङा मोनहैगोन नोंथांनि दोनथुमनाया जाहैगोन 30 लाख माने 30 lakhs आरो नोंथांनि इनकामा 30 lakhsनि एगेन्स्टआव जाहैगोन
2 crore, more than 2 crore. 2 crore 3 lakhs. 2 crore 3 lakhs. How many naide? 2 crore 25 बोसोर दोननोबा किन्तु जों सानो बायमान बोसोर मारै दोननोलै किन्तु जोङो साननानो दिनैसिम थाइसेबो थाखा दोनाखै आगोलबो बिदिनो सानदोंमोन जोङो 10 बोसोर सिगाङावबो जों बिदिनो सानो एसेबां गोबाव माबोरै दोनथुमबाय थानोलै फाग्ला जायाखैलै दोनैबो सानदों जोङो एसेबां बोसोर 10 बोसोर खालाय 15 बोसोर खालाय माबायदि दोननोलै थैना थाबा मोनजानाय नङा जों सानबाय थायो 10 बोसोर सिगांबो जोङो सानदोंमोन जे एसेबां गोलाव माबायदि दोनथुमनो थाइसेबो थाखा दोनथुमदिया आरो दिनैबो आंनि भिडिअखौ नुना सानगोन माखासेया एसेबां गोलाव सम मारै दोनथुमनोलै फाग्ला जालांनो हानाय नङालै इदिनो सानगोन आरो फैबाय थानाय 10 बोसोराव बिखौनो सानगोन नोङो साननानै जों थाइसेबो थाखा दोनथुमा जायनि जाहोनाव जोङो दरमा मोनग्रा मानसिफोराबो सालारि मोनग्रा मानसिफोराबो कौटि थाखा लाख थाखा आरजिनो हाया आरो सेलारि मोनै हाजिरा मावग्रा मानसिफोराथ' हायानोखा दा बेनिखायनो जेबो नङा नोंथाङा जे फरायफुबाय थानाय फरायसाबा नोंथाङा दिनैनो स्टार्ट खालाम 500 रांनि मिउचुवेल फान्डआव बा जायखिजाया स्टक मार्केटआव इनभेस्टमेन्ट खालाम नोंथाङा साख्रि मावनायबाथ' नोंथाङा 2000 5000 10000 जेसे मेनेज खालामनो हायो दिनैनिफ्राय स्टार्ट इनभेस्टिं इन मिउचुवेल फान्ड बा स्टक मार्केट नोंथाङा लाख थाखा आरजिनो हागोन बियो सियर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ स' बे जाबाय द बेस्ट वे अफ कम्पाउन्डिं योर वेल्थ नोंथांनि धोनखौ नोंथांनि थाखाखौ कम्पाउन्ड खालामनायनि बियो मोनसे राहा लामा लिगेल राहा लामा जुवा नङा गेम्बलिं नङा किन्तु बियो बुजिबाय जानांगौ भिडिअ'आथ' गोलाव किन्तु बहुत इनफरमेटिभ भिडिअ बियो अके बाय बाय सी यू नेक्स्ट